सरासनस्रायै ट्रेन गाखोयोब्ला नोंथांमोननि गेजेराव मोनसे हाखु-दाखु थासारिया सोमजियो नङासे? माब्लाबा ट्रेनाव हाखु-दाखु गाखोनो थांनायाव बायदिसिना जाथायफोर नुजाथिनाया सरासनस्रा बाथ्रा। नाथाय मोनसे ओरैबायदि जाथाय जेराव खबसे जुथानि थाखायनो जिउनि खैफोदाव गोग्लैदों सासे सुबुङा। नैबे भिडिअ नुनाय खैफोदा मोनसे रेलवे स्टेशननि रेल ट्रेकआव। हरखाब आथिंनिफ्राय गनाय खबसे जुथाखौ लायफिननाय समावनो गोख्रै खारबोयो गंसे ट्रेनआ। जाहोनाव खुनुरुखुम जिउरैखा मोननाय सुबुंखौ सासे आरपिएफआ रागा जोंखांनानै बुनायखौ भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality-public-school@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।